जाजोब्बायानो आंहा आरो दाबो मानसि जाथ'वाखैदां होननानै एसे लेट फैलायलायदों। औ जमा जाजोब्बायानोथ'। दे जेबो नङा जिरायहैदो। अबाव जिरायनांगौ जाखो जायगाखौनो नुवासै माथो आङो। माबाहाय जाबायलि जोंहा सियारानो थोहैला। जोंहा सियारानो खमथार नालाय मानसिया बारा जाबाय सियारा खम जाबाय बेनिखायनो गासैखौबो हायावनो ज' जिरायहोबाय। जाबायलि गाज्रि मोननाङा दे नोंबो ज' हायावनो जिरायदो। जेबो नङा दे रायजोफोरानो जिरायनो हादोंब्लालाय आंबो जिरायगोन। नै जाबायलि आंनि सेराव फै। दे जाबायलि दे थाब जिरायफैदो दे थाब मा नाम दोनो मा दोना दोनलाबायनानै ओंखारलांनोसै आं एसे बाहेरायाव खामानि दङ। जालायबाय बिनिया साननायफ्रानो असदा। ओइ गोमथा आरो दाउखा नोंसोर सानैयालाय मा जाखो? गथ'नि नाम दोननो नागिरनाया माबा गावसोर सानैजों नांलायनो हांखुर जाबाय माथो। औ सोरांस्रि मानसियानो खावालिसो जाबायब्रा खावालि एक सेकेन्डबो सिरि थाला खनसेबो हां सान्थिबोनो होला आंखौ। मानसियानो माबायदि जाखोथाय बाराबा फाथैलाय बेसेना गारजागोनलै आंजोंहाय। आरो बेयावबो नांलायनो थोला नोंसोरो हो? आंनि फिसौनि नामसो दोननो नागिरदों मा जायो मा थायो नोंसोरो सिरि थाथ'। सिरि थाया दिनै जि जादों बे गासैबो अलंबारनिफ्रायनो जादों। थोद आंहालाय मा जाखोब्रा? दाउखा फिखुङा बेदग्लाब जोबगोनलै बुंखादों। औ जानोबा जोंहा फाथैलाय बेसे लायदों जोंनि न'खरजों मा जादों बेखौथ' मिथिगौ ओमफ्राय नोंसोरनि न'खराव मा जादों मा थादों जों बेखौ बोरै मिथिगौ? आंनि खोथाखौ लानानै नोङो बेफोरबायदि दावराव खालामबाय थानो नाङा दै खोथाया बोरैबा जागोन। आंबो बिदिखौ मोजां मोना दै सासेनि देयाव गासै हौवाफोरखौ खारखादेरबा आंबो मालायनि हिनजावबाबो मिथिया दै आखाइ थिखोनो लुबैयो आं बाराबा दांगारगोन दालाय आङो। देलाय बुबु मादै बुया बिदा फंबाय नोंसोर सानैबो एखे जागोन नामा हो? फंबाया जेरै मावदों नोंबो बिदि मावगोन बेनिखायनो फंबायखौ बुंनाया नोंहाबो नांजाखादों बायदि माव। हो मानसि नामालै आङो? देरहा सि लाजियो आङो बिदिखौ गावनि न'बो मिथिया मालायनि न'बो मिथिया मानोथो बिदि मानो एसेबो बुंजानो हाया? मानो एसे खोथायावनो नोङो मालायफोरखौबो आखाइ थिखोनोल' जायो हो? ओहाय सोरांस्रि बेबो बे एखेयानो जाखागोन बेबो नोंखौ सानसे फाथैलाय बिसिखागोन हनै अलमा खिन्थिबोबाय नालाय बादना हनै गोमथाया खिगोराया आंखौबो दाना एसे टाइम होबानो खालि फाथैलायल' बिसिनो नागिरसै बिसोर गासिबो बादनाफोरानो एखे। दाउखा हालां रागाया हाखानाय नङा दा नोंबो बेनो बे अलंबारबाबो बे देरहाबाबो बे आंनि बिदा मिजिंबाबो बे एखे नोंसोरो गाव गावनि खिखौनो एरख'लायनानै जाग्रा बेनिखायनो सासे बुंबा गासिबो नांखादेरो। माथो जाखो माथो थाखो गुबुन मोनसे खामानि मावनो फैदों गुबुन मोनसे जागासिनो मोजां मोना बिदिखौ। थोद थालालां बेयाव थालालां थांसैलां। होद थालालै आंबो रागा जोंबायलां। ओइ देरहा थांनो हो सोरांस्रि बिसोर थाबाबो आपत्ति गैया ओमफ्राय ओइ बामुनियालाय मानो जाबाय थाखो थां नोंबो। र' गावनि न'आव फैनायखायनो आंखौ सैमा बायदि गलाम बाहायदोंना नोङो र' थां आंनि न'आव थां नोंनि फिखुंखौ बेदलाब होनो हायो ना हाया आङो दुगि जादोंना नोङो हो एसेबां बुंबाबो नों खेरायाखैना र' दाउखा नों बेफोरखौ मा खालामखो र' खामानियाल' जोबग्रोथों आंनि फिसानि नाम दोननाय खामानियाल' जोबग्रोथों नोंखौ ओरैबायदि बुगोन
दे मा जालायो मा थायो उनाव जालायबाय था जोंथ' गुदि आगल जेबो मिथिया गेजेराव हाबसननोबो हाया आजिखालि गेजेराव हाबसनब्लाबो मिथिया हसिया हाबसनग्राफ्रासो लास्टाव दाय जाहैयोहाय आं बे जेबो मिथिला औ दाउखा नों मोजां खामानि मावनाय जायासै मिजिर नों थां जों हिन्जावफोरनो जोंहानि बाबानि नामखौ दोननोसै हनै दाउखायाबो माबायदि बुंबाय नोंनि लोगोफोरा दुखु मोनजोब्बायदां बिसोर बोराबगोन नों थां बिसोरखौ फुस्लायहैदो औ जागोन दे औ दाउखा नोंहा एसे गोरोन्थि जामारबाय नोंसोरनि न'खरनि गेजेराव माखासे मानसिफोरखौ मानो हानफादेरनांगौ खोनासंलाय दाउखा मानसिखौ मोजां जानोबो गुबुना फोरोंनो नाङा गाज्रि जानोबो गुबुना फोरोंनो नाङा अलमार मोना मानि थाखाय फाथैलाय बिसिलायनो गोनां जादों बेखौ नों गुदि आगल मोनथियालासे अलमारनि खोथाखौ लानानै नों नोंनि हौवाखौ रायबाय थाब्लाबो आरो नोंनि हौवायाबो जोंनि खोथाखौ लानानै जोंखौ दुसिबाय थाब्लाबो जानाय नङाथ' नङा माथो नोंनि न'खरा आलादा बिसोरनि न'खरा आलादा मालायजों लानानैलाय मानोथो दावराव जालायनांगौ हनै दालाय माथो जाखो नांलाय खमलाय खौसेथि जानायानो गावस्राजोबलांबायसो औ दाउखा नों बांद्राय खावालिद्रायहाय मानसिया जोमैया बेस्रा मानो गारजादों मानो गारजाया नोंहालाय बेखौलाय लानानै मानोथो बिदि बुंबाय थानांगौ जाखो आरो नोंनि आखला गाज्रिबालाय नोंबो बिदिनो खालामजाखागोन दा मोजां आखलनि हिनजावखौलाय सोरथो फाथैलाय बिसियो गाज्रिनिखौसो बिसियो दा नों बिदि आखल खिन्थिबाय थाबालाय नोंहाबो जामारखागोनानोदां नोंसोर रावबो जेबो मिथिया जोंनि न'खरखौ मिथिगौ सिरि था नोंसोर बेयाव बुंनो जेबो अधिकार गैया बिराद सैतानहाय आंनि बे फिसाजोआ बिराद सैतान मानोथो उन्दै समावनो संख्रि सेरसे दौनानै बुथारासै आं बेखौहाय बिदि जागोन होननानै मिथिनायमोनब्लाथ' आं बेखौ उन्दैयावनो गाफ्लेब गुफ्लेबाबो बुथारथारगौमोनहाय आयै मा खालामखो बियो दिनै जोंनि न'खरखौ लासिजोंसो फोनांबाय माथो मानो गाबखो बिहामजो मानोथो गाबखो मानो गाबा जादों आङो गसाया आंनो सासे फिसाला दान हरदों बे फिसालानि दिनै गाबज्रिनो थाखाय मुं दोननो नागिरनायावनो मानसिफोरासो नांलाय खमलाय दावराव दावसि एनाय रावबो आंनि फिसालाजों सापर्टआनो गैया रावबो आंनि फिसाला जोनोम जानायखौ मोजां मोनाखैदां गामिनि मानसिफोरा बेनिखायनो आंनि फिसालानि मुं दोननो नागिरनायावबो नांलाय खमलाय दिनै खावसानांजोब्बाय आंबा गामिनि माबा मोनसे जाबा सोरनिबा न'खराव माबा मोनसे जाबा एसेबां खारै थाङो होसोलाङो मदद खालामहैयो खबर खालामहैयो ओमफ्राय आंनियावबा दिनै रावबो गैला फैखानायफोरानो थांफिनजोब्बाय आंनि फिसाला जोनोम जानायावबो आइसि रुमाव थानायनायावबो रावबो नाहैयाखै अब्लाबो आं बे दुखुफोरखौ बावगारबायमोन आरो दाबो आं फिसालानि नाम दोननो नागिरनायावबो नोंसोरो बेबायदिसो जाजोब्बाय आंनि फिसायानो सुनि आंनि फिसालायानो सुनि ना माथो आंनि फिसायानो गाज्रि दे मानोथो गोदाव सोराव सानलाबायना गाबलाबायखो नोंलाय थांग्राफ्रा थांनो हो जों दङना सासे सानै थाब्लाबो नोंनि फिसालानि मुंखौ जोङो दिनै दोनगोन दे दा गाबदो दे गाज्रि दा मोनसेहायद' दे नोंनि फिसाला क्लास जानाय समावबो जोंहा थाखा फैसायानो गैयामोन आखायाव थांनोलाय सानदोंमोन थांनो हायासै गाज्रि दा मोनसै दे बिहामजो सिरि थादो बेफोरखौलाय मानोथो रायखांबाय थानांगौ ओमफ्राय बिहामजो जोंहा आबौ फिसानि नामखौ मा दोनगोन नोंसोर बिफा बिमाया सायख'खाबायना माथो जों बिमा बिफायालाय मोनसे नाम सायख'दोंमोन सायख'नायालाय दा गामिनि मानसिफोरा बेखौ मोजां मोनगोन ना मोना मा मुं देलाय खोन्थालाय माबा जोंहा फिसालानि नामखौ बारहुंखा दोननो नागिरदोंमोन मोजां जागोन ना जाया बारहुंखा बिहामजो नों मा नाम दोननो नागिरखो हनै बारहुंखा होनाय लोगो लोगो फिसौआबो मोदै गबाय माथो बे मुङा मोजां जानाय नङादां अब्ला नोंसोरो माबाफोर आंनि फिसालानि थाखाय मोजां मुं दोननो हागोन नामा दे नोंसोरनो हगारना होबाय देलाय दे नोंसोरो मोजां
आंनि आबौ फिसानि थाखाय मुं सायख'लाय बारहुंखा आं बेखौ बारा मोजां मोनाखैहाय आजिखालि जेरै नाम दोनो बिदिनो जालाङोहाय नामखौनो नागिरना मोनासैहाय आं मा दोनगोन बारहुंखा गाज्रिथ' खोनायाखै खोनानायालाय माथो सोरबा सोरबा बुङो हांगार नाम दोनोब्ला हांगार जालाङो होननानै माने थैयो बेबायदिनो बेखौ बारहुंखा दोननानै बारहुंखा बायदि बिनि जिउआव खैफोद आफोद फैनाय नङाथ' बेफोरखौबो फोथायोहाय सोरबा बेफोर गासैबो नंखाय नामजों इसोर दानाय मानसिनि जिउजों बहालाय मिलायनो नङा बेफोरो मिसा खोथा बारहुंखा बेखौनो दोनदो दे मोजांसो मोनदों आं रावनिबो नामा बारहुंखा गैफेरा गासैनाबो नामा बेनो बे गामि मोनसेयावनो साब्रै साबा 10 जन गाहाम जालायलांबाय मानसिफोरनि नामफोरा बारहुंखा बेखौनो दोनदो दे गासैबो फसायदोंना दे गासैबो फसायदोंबालाय आंनि फिसालानि नामा दिनैनिफ्राय बारहुंखा हो आयालाय मानो थांखो ना बियो बारहुंखा नामखौ फसायाखैमोन बारहुंखा नामा जागोन ना जाया जाबाय दे जागोन गाज्रिथ' खोनायाखै दे बिदिब्ला दिनैनिफ्राय आंनि फिसालानि नामा बारहुंखा गासैबो आखाइ खबनानै होदो दे